पोजिशन इंटरचेन्ज खालामनायनि माखासे कुइसन खालामनि। बेहाय कुइसन नाम्बार 1 आव मा होनदों? इन ए रो अफ बयज दीपक इज 7 फ्रम द लेफ्ट एन्ड मनीष इज 12 फ्रम द राइट। बेहाय मा होनदों? हौवासाफोरनि मोनसे सारियाव दीपकआ आगसि जोबनायनिफ्राय 7 नाम्बार पजिशनाव आरो मा मनीषआ आगदा जोबनायनिफ्राय मा 12 नाम्बार पजिशनाव। इफ दे इंटरचेन्ज देयर पजिशन themselves then देना बेहाय एनि जायगायाव इसे जानांगौमोन। दीपक बिकाम्स 22nd फ्रम द लेफ्ट। बेहाय मा होनदों? जुदि बिसोर गावसिनि जायगाखौ सोलायो अब्ला मा दीपकआ आगसि जोबनायनिफ्राय 22 पजिशनाव फैयो। होनबा बे सारियाव एबा र'आव गासै बेसेबां हौवासाफोर दं जों बेखौ दिहुननांगौ। होनबा आंनि बेहाय मोनसे सारि आखिबाय र'। बेहाय मा दीपक दंना, दीपकआ हमबाय आंनि बेहाय दीपक दङ। दीपकआ मा आखि जोबनायनिफ्राय 7 नाम्बार पजिशनाव। ओमफ्राय जोंना मा मनीष दंबावो, हमबाय मनीषआ नैबेहाय दङ। मनीषआ मा आगदा जोबनायनिफ्राय 12 नाम्बाराव। कुइसनाव होनाय दंखायो बियो 12 नाम्बाराव। ओमफ्राय जुदि बिसोर गावसिनि जायगाखौ सोलायो होनबा मा दीपकआ आगसि जोबनायनिफ्राय 22 नाम्बाराव फैयोना। होनबा मा बिसोर इंटरचेन्ज खालामबा मारै जागोन? मनीषआ दीपकनि जायगायाव फैगोन। बे मनीषआ नैबे दीपकनि जायगायाव फैबाय। ओमफ्राय मा दीपकआ मनीषनि जायगायाव फैबाय। होनबा मा कुइसनाव होनाय बायदिबा बिदि चेन्ज खालामबा मा दीपकआ आगसि जोबनायनिफ्राय 22 पजिशनाव फैयो। 22। होनबा जोंना कनसेप्टआ मामोन? मोनसे र' एबा सारियाव जिखुनु जाया सासे मानसिनि पजिशनखौ आगसि जोबनाय आरो मा आगदा जोबनायनिफ्राय होयोब्ला बे र' एबा सारियाव गासै बेसेबां मानसिफोर दं जों बेखौ दिहुननो हायो। होनबा बे डायग्रामनिफ्राय जों नुबाय, सावगारिनिफ्राय जों नुबाय मा दीपकनि पजिशना आगसि जोबनायनिफ्राय 22 आरो मा आगदा जोबनायनिफ्राय 12। होनबा जों दीपकनि पजिशनखौ मोननैबो साइडनिफ्राय मोनबाय नालाय गासै बेसेबां हौवासाफोर दं जों बेखौ दिहुननो हासिगोन। होनबा जोंना फर्मुलाया मामोन? T = मा लेफ्ट प्लास राइट माइनास 1। लेफ्ट इन प्लास राइट इन माइनास 1 ना। होनबा मा आगसि जोबनाय L 22 प्लास आगदा जोबनाया 12 दानख' 1। 22 12निफ्राय 1 थांबा मा 11। होनबा बेसेबां जागोन बेयाव 33 ना। होनबा बेनि एन्सारा मा 33 अप्शन नाम्बार बि। नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसनाव मा होनदों? इन ए र' अफ गर्ल्स हिन्जावसाफोरनि मोनसे सारियाव इफ जुदि सिमाया मा 10 फ्रम द लेफ्ट एन्ड जुदि आगसि जोबनायनिफ्राय सिमाया 10 नाम्बार पजिशनाव एन आरो रिया इज 9 फ्रम द राइट इन रियाया मा आगदा जोबनायनिफ्राय 9 नाम्बार पजिशनाव दं। ओमफ्राय मा व्हेन दे इंटरचेन्ज देयर पजिशन सीमा बिकाम्स 15 फ्रम द लेफ्ट जुदि बिसोर गावसिनि जायगाखौ सोलायलायो अब्ला सिमाया मा आगसि जोबनायनिफ्राय 15 नाम्बार पजिशनाव फैयो। होनबा बे र'आव साबेसे हिन्जावसाफोर दं जों बेखौ दिहुननांगौ। होनबा जों र' मोनसे आखिनोसै। बे मोनसे र'। बे र'आव मा हमबाय सिमाया नैबेहाय दं हमबाय एस। सिमाखौ एस जों लिरबाय आं। बियो मा आगसि जोबनायनिफ्राय 10 नाम्बाराव। ओमफ्राय मा रिया दं हमबाय रियाया नैबेहाय रियाखौ मा आर जों डिनट खालामबाय आं। बियो मा आगदा जोबनायनिफ्राय मा 9 नाम्बार पजिशनाव। ओमफ्राय जुदि बिसोर जायगाखौ सोलायलायोबा सानैजों होनबा मा सिमाया आगसि जोबनायनिफ्राय 15 नाम्बार पजिशनाव फैयोना। होनबा बिसोर पजिशनखौ सोलायलायोबा मारै जागोन? रियाया सिमानि जायगायाव फैसिगोन। रियाया सिमानि जायगायाव फैसिगोन ना। होनबा बेयाव
आर फैसिगोन आर रिया ओमफ्राय मा सिमाया रियानि जायगायाव फैसिगोन। बिदि सोलायलायोबा मा सिमाया आखिजोबनायनिफ्राय नैबे आखिजोबनायनिफ्राय मा बेसेबां पजिसनाव फैयो होनदों 15 नाम्बार पजिसनाव कुइसनाव होनाय दं बेहाय होमबा बे कुइसनाव जोङो मा सिमानि पजिसनखौ आखिजोबनाय 15 आरो मा आगदानिफ्राय मा 9 मोननै साइडनिफ्राय मोनबाय, आखिनिफ्रायबो मोनबाय आरो मा आगदानिफ्रायबो मोनबाय। होमबा जों टटेल हिनजावसाफोरखौ दिहुननो हासिगोन। होमबा जोंना फर्मुलाया मा T = मा L + R - 1 ना। होमबा मा L आ बेसेबां आखिजोबनाया बेसेबां बे 15 दाजाब आगदा जोबनाया बे मा 9 दानख' 1 होमबा मा जागोन बियो 15 दाजाब 9 निफ्राय 9 निफ्राय 1 थाङोबा मा 8 होमबा बेसेबां जागोन बियो 23। होमबा बियो मा अपसन नाम्बार बी इज द कारेक्ट एन्सार। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय। थेंक इउ, गोजोन्थों।